खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो दिनै गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सनापुरनि मिनि स्टेडियामाव लाख लाख ट्राइबेल सुबुंफोरनि सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायानो जाहैबाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायाव गासै मोन 22 ट्राइबेल माहारियारि आफादफ्रा बाहागो लानानै गोख्रों बेरेखा खालामदों मोनद' हारिनो एसटि दाबिनाय एबा मोनद' हारिया एसटि दाबिनायनि सायाव आरो बेखौ नोजोर होनानै सिसिटुवानि चिफ कनभेनर थामिनबा ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा जुदि मोनद' हारिनो थारैनो एसटि होमारोब्ला अब्लानिया थाखानाय एसटिफ्रा एबा थाखानाय ट्राइबेल माहारिफोरा बेसेबां खहा जागोन आरो माबोरैहाय राजखान्थि बिथिङाव माबायदिहाय खहा जागोन बेखौ लानानै आदित्य खाख्लारि बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव जुदि थारैनो सिसिटुवानि एबा गासै मोन 22 ट्राइबेल माहारिफोरनि आफादनि बे सोमावसारनायखौ जुदि सरकारा खोनासङाबा बेनिख्रुइ आरोबाव गोख्रैसिन सोमावसारगोन एबा बिनि बेरेखायै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंदों आदित्य खाख्लारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव माबोरैहाय गोख्रों बेरेखा खालामदों ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि सिसिटुवानि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव माबोरैहाय गोख्रों बेरेखा खालामदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादिनि। जोङो आसामनि मोन 22 अर्गानाइजेशननि मोनसे आमब्रेला अर्गानाइजेशन सिसिटुवा कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गानाइजेशन्स आसामनि आह्वानाव मोनसे मास गेदारिं मोनसे गणसमावेश सनापुर मिनि स्टेडियामाव जागासिनो आरो बे मास गेदारिंनि थ्रुयै जोङो आसामनि मोनद' हारिनि ट्राइबेल स्टेटासखौ बिरोध खालामदों, जों अपोज खालामदों, भेहेमेन्टलि अपोज खालामदों आरो बे अपोजिशना आनइकुइभोकेल अपोजिशन आसामनि गासै रिकगनाइज सेटल ट्राइबफोरा बेखौ अपोज खालामो। मानोना बे मोनद' एडभान्स आरो पपुलास ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय ट्राइबेलफोरा बिथांमोननि पलिटिकल राइट्स बा एडुकेशनेल राइट्स, सशियेल राइट्स, कालचारेल राइट्स एबा कन्स्टिटिउशनेल राइट्सनिफ्राय आरो फिन खेबसे डिप्राइभ जाबावगोन, खहा जागोन, गोबां खहा जागोन। थारमाने 96आव मोनसेल' हारिखौ एसटि खालामनाय समाव जोंनि थाखाय थाखानाय एसटिपिनि थाखाय थाखानाय मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, आयुर्वेदिक कलेज आरो गोबां हायर एडुकेशननि जेसेबां रिजार्भ सिटआव 80 to 90% राजबंशीनि स्टुडेन्टफोरा सेनानै लाजोबदोंमोन आरो माजुलि एसटि रिजार्भ सिट एसेम्बलि बै सिटनिफ्रायबो करुणा दत्त नामनि सासे एमएलए देरहानो हादोंमोन। गतिके दाथ' आहमफोराबो आहम, सुतिया आरो आदिबासीफोर बा टि ट्राइब बेसोर जाबाय पपुलास ग्रुप आरो एडभान्स ग्रुप। बे ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला जों जोबस्रांलांगोन, जोंनि पलिटिकेल रिप्रेजेन्टेसना लासै लासै गैया जालांगोन आरो दा बे 6 शिडिउलनि अट'नमियानो जा बा आन्डार स्टेट एक्ट अट'नमास काउन्सिलानो जा मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलनि रिजार्भ सिटफोराव बै मोनद' हारिनि केन्डिडेटफोरा कन्टेस्ट खालामनो हागोन। खारन गभर्नमेन्ट अफ इन्डियाआव बा माने कन्स्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलनि गेजेराव डिफारेन्सिएसन थाया, प्रभेद थाया। बे एसटि ए, एसटि बि हिसाबै केटेगराइज खालामनो हाया, एसटि एसटियानोखा। ओंखायनो जोंहा मा जागोन, जों जब मोननो थाखायबो कम्पिट खालामनो हानाय नङागोन आरो पलिटिकेलि टटेलि जों डिप्राइभ जागोन आरो हायर एडुकेसनाव जोङो तमाम डिप्राइभ जागोन। अल इन्डिया लेभेलनि जेसेबां कम्पिटिटिभ एग्जामिनेसन जोङो माने कम्पिट खालामनो हानाय नङागोन। The competition will be between Minas of Rajasthan and mainstream Assamese society. तारमाने बिसोर मेनस्ट्रीम सोसाइटी आरो मेनस्ट्रीम आसामनि मेनस्ट्रीम सोसाइटीखौ जेब्लायबो ट्राइबेल स्टेटास होफेराखै। इभेन इंराजाबो बे मेनस्ट्रीम सोसाइटीफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम होआखै, माने आलादा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम बिथांमोना दानानै होआखै। दा बे जाबाय आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि। बे कन्सपिरेसिखौ जेरैखि जाया जों होबथानांगोन, जों खौसे जाना होबथानांगोन आरो सिसिटुवाया बे खामानिखौनो जों मावगासिनो।
मोनद' हारिखौ जुदि माने एसटि खालामोब्ला आसाम रायजोआवबो एसटि रायजो हिसाबै गनायथि मोनगोन होननानै बिथांमोना बोरै मोनो? इन्डियान कन्स्टिटिउसनाव बेफोरबायदि कुनु प्रभिजन गैया। ट्राइबेल स्टेट हिसाबै इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया। ट्राइबेल पपुलेटेड बा ट्राइबेल डमिनेटेड स्टेट थानो हानाय, किन्तु दासिमनो ट्राइबेल स्टेट होननानै जा इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया। आरो बे धारणाया जाबाय बे काल्पनिक मोनसे धारणा, आरो बे धारणाखौ मानसिफोरनि खर'आव सोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कनस्पिरेसि दङ। दा बिथांमोना जिहेतु नैबे मोनसे बिराद गुदि थासारि जुबिन गार्गखौ लानानै बे जुबिन गार्गनि जे माने रिजार्भ खालामनाय बेखौ होबथानो थाखायसो नैबे द' हारिखौ माने जनजातिकरन खालामनायनि मोनसे राइज खालामदोंमोन। पलिटिकेल अंक बिथांमोना मा दं जों मिथिया। जोंनि बाथ्राया जाबाय मा जोंनि मिनिमाम कन्स्टिटिउसनेल राइट्सआ प्रटेक्ट जानांगौ। सोर पलिटिकल पार्टिया रुल खालामगोन, सोर इलेक्शनाव जेनगोन, सोर माबा देरहागोन, बा माबानिया जुबिन गार्गनि थैनायनि उनाव मा पलिटिकल सिचुएशन, जोंहा बे मेटार नङा। जोंनि मेटारा जाबाय दा एक्जिस्टिं जोंनि ट्राइबेलफोरनि बेनिफिट खिनिया खहा जानो नाङा। दा नुबाय जिहेतु पपुलार हारिखौ जेनेबा बिथांमोन जुदि एसटि खालामनानै दिनै देरहालांनायनि बेबायदि मोनसे माबा दङ नामा? आरो एसटिनि बिथांमोना सर्ट टार्म पलिसि थानोबो हानाय, माने सर्ट टार्म पलिटिकल गेननि थाखाय कनस्पिरेसि खालामनोबो हाय बा माने स्ट्रेटेजिबो थानो हानाय जे मोनद' हारिखौ एसटि खालामनानै भोटखौ मोनजोबगोन होननानै। खिन्थु सब भोटथ' बिजेपिआ मोनजोबा, कंग्रेसआबोथ' मोनगोन, गुबुन गुबुन पलिटिकेल माने माबाफोराबो हान्जाफोराबोथ' भोटखौ मोनगोन। गतिके मेजर शेयारखौ बिथांमोना मोनगोन होननानै बोरै बुंनो हादों? आरो बेखौ स्टार्टिं खालामदोंमोन कंग्रेसआनो। कंग्रेसनि दिनावसो रिकमेन्डेसन थिनहरदोंमोन, आर जे 8 टाइम्स टार्न डाउन खालामदों, रिजेक्ट खालामदों। दा बैबायदि जुदि माने राजा लामायाव ओंखारबोगोन, जों सोमावसारगोन, बेथ' स्टार्टिं, बे आराम्भनिसो जादों, जोङो जागायजेनदोंसो। गतिके आरो उपाय गैयाब्लाथ' जोङो सुप्रिम कर्ट पर्यन्त जों थांनायनि थाखाय थियारि जानानै थाखाबाय जों। थेंक इउ।